बर'फोरनि थाखाय गुड निउज मा बर'फोरनि माखासे जेंना जेंसिया जोबोर थाबैनो जोबमारसिगोन नामा मोननैसो गुड निउज आं नुबाय थादों बर'नि ससियेल मिडियाफोराव बर'नि पर्टेल निउजफोराव बा जोंनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' बिथाङा जाबायदि फोसावदों बे फोसावथायफोरखौ नुनानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ जाबायदि खामानि मावदों बेफोर खामानिखौ नुनानै आंनियाव मोनसे साननाय फैदों मा थारैनो जोंनि बर'फोरनि गेजेराव जि गुलाय गुजाय थासारि बै थासारिफोरा जोबस्रांसिगोन नामा आरो लिटारेलि आं मोनसे बाथ्रा बुंगोन जुदि बेबादि जामारोबाथ' बे थारैनो मोनसे गोल्डेन जुग सनानि जुग जागोन होननानै आं बुंगोन आरो बेबादि जाहोनायाव जुदि जोंनि आफादफोरा जोंनि बै संगठनफोरा जुदि साक्सेस जायाबाबो पलिटिकल लिडारफोरा जुदि गावसोरनि माखासे सियारनि बापनि सार्थखौ नागारनानै जुदि बर' हारिनि थाखाय जुदि बाथ्रा साननानै बेखौ मोगथां जाहोयोबा थारैनो जोंनि समान खाफाल गोनां आरो जानाय नङा आरो बेबादि सनानि जुगखौ जोंनि अनगायै रावबो नुनाय नङा आं बेबायदि सानगोन नाथाय बे बेसेबां मोगथां जागोन बेखौ मिथिया मोनसे गुड निउसआ जाबाय जों नुबाय थादों बेखौ बे जाहैबाय मा प्रमद बर' बिथाङा गावनो बरायदों साद' एनडिएफबि भुटाननि जेलाव दंमोन भुटान सरकारजों हमजानानै बा भुटाननि आर्मिफोरजों हमजानानै भुटाननि जेलाव दंमोन 2016 मायथाइ ना मा बुंदों बेबायदि बै 2016निफ्रायनो दंमोन भुटाननि जेलाव आरो बिसोरखौ मा रिलिज होबाय डेट मिन्स भारत सरकारनो गथायबाय बिसोरो उदां अख्राङाव मा सिस्टेमाव फैगोन दा मिथिया नाथाय भारत सरकारनो गथायबाय भारत सरकारा माबाफोर केस जाबसिननानै बिसोरखौ आरोबाव जेलाव बा दोनबावनोबो हागौ बा दोनाबो जानो हागौ बेखौ समाजै खिन्थागोन जिखियानो जाया मानो गुबुन हादरनिफ्राय खमसे खम रिलिज जानानै जोंनि हादराव फैबाय मानोना गुबुन हादरनि केसा एसे जुदा जायो नाथाय गावनि हादराव बिसोरनि जि दाय बे दायफोरखौ फोजोबस्रांनायाव जों बांसिन मोजाङै खामानि मावनो हागोन खारन गुबुन हादरावथ' जोंहा जेबो मोन्थाय थाया नङा होमबा बेनिखायनो साद' एनडिएफबि केडारफोर मिथिनाय बादिब्ला मोनसे समाव बिथांमोना बांलादेशआवबो जेलाव दंमोननो उनाव आरोबाव आसामावबो जेलाव दंमोननो बिनि उनाव फिन भुटानजों हमजानानै भुटानावबो जेलाव 8 बोसोर थाबाय 8 बोसोरनि उनाव बिथांमोना रिलिज जानानै फैबाय आरो बिसोरखौ रिलिज खालामनायाव जोंनि दानि जि बिटिआरनि सरकार सीएम प्रमद बिथांमोना गोबां मैखोम बिहोमा दं बेबायदि जों खौराङाव मिथिबाय थादों बेसेबां सैथो मायो सैथो बेखौथ' बुंनो हाया नाथाय जों जा नुदों बेनो जोंनि थाखाय सैथो साद' एनडिएफबि बिथांमोना भुटाननिफ्राय रिलिज जानानै इन्डियाआव फैदो आसामाव फैफिनदो बेनो बहुत नाथाय बेयो बुङा जे रिलिज जाना फैनायनि ओंथिया बे नङा जे बिसोरो 100% रिलिज जाबाय बिसोरखौ आसाम सरकारा बा भारत सरकारा फिन जेलावबो दोनफिननो हागौ बेखौ बुंनो हाया जायखियानो जामानो जेलाव थाङोबाबो माबाबाबो बिसोरखौ सख'नायाव मा जागोन इजि जासिगोन मोनसे स्टेप बारबाय बेबायदि जों बुंनो हायो आरो बेबायदिनो मोनसे गुड निउसआ जाहैबाय मा बेखौबो सीएम प्रमद बिथाङानो बुंदों बे जाहैबाय मा नेपालनि जेलावबो डेट मिन्स नेपाल हादरावबो सासे एनडिएफबि केडार दङ बेबो जेलाव दङ आरो बिथांखौबो खबर लानानै फैखांबाय लरेन्स इस्लारि बिथांमोना बिथाङाबो जोबोद थाबैनो जेलनिफ्राय गना फैगोन इन्डियाआव आरो इन्डियाआव फैनानै भारत सरकार आसाम सरकारा मा खालामगोन बेखौ समा खिन्थागोन स' बे मोनसे गुड निउस आरो बेजों लोगोसे जुदि नन हाइनास आरो हाइनास केस थानाय एनडिएफबि बिथांमोनखौबो कनभिक्टेड जाखानाय बिथांमोनखौबो जुदि बिटिआर गोजोन गोरोबथानि सुक्ति बादियै बा एग्रिमेन्ट बादियै जुदि बिसोरखौ उदां अख्राङाव लाबोनो हायोबा बे सबसे गिदिर साक्सेस जागोन आरो बेखौ जोंनि मेगनजों जोङो दासिम नुवाखै आरो बेखौ जों अरायबो हास्थायगोन मानोना गोजोन गोरोबथा होननानै बुंदों गोजोन गोरोबथा हिसाबै नाथाय बे खामानिया दाबो मोगथां जायाखै स' हाइनास नन हाइनास बेबायदि सोदोबफोरा बिरफुंबाय थादों बाराव नाथाय गोजोन गोरोबथा जानायनि उनाव सरकारा मानो बेबायदि एक्टिं खालामदों बेखौथ' आं मिथिया जायखियानो जाया मानो उदां अख्राङाव जुदि लाबोनो हायोबा बे दा थानाय सरकारनिबो मोनसे साक्सेस आरो जेसेबां संगठन दं बर'फोरनि बिसोरनिबो मोनसे माने खर'नि जि जेंना बेयो जोबगोन होननानै आं बुंगोन आरोबाव मोनसे गुड निउस नुबाय थादों बबेखानि बेयो गुड निउसबाबो मोनसे जागोनसो आरो गुड निउस बा जानो हायोबा मोजां जागोन आरो बे जाहैबाय मा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन माखासे दैदेनगिरि जोंनि इन्टेलेक्चुवेल समाजाबो बा माखासे ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार जोंबो सम सम बुंबोबाय थादों मा बर' जातिनि गेजेराव मोननै मोनथाम राजखान्थि हान्जा थानाया जोंनि थाखाय खहा गोनां BPF आरो UPPL मोननैबो ज' जायोबा बर' हारिनि थाखाय जोबोर मोजां जागोन नेक्स्ट जि इलेक्सन फैबाय दोङो बेवहाय जुदि जों गावस्रानानै थायोबा जोंनि थाखाय माबा खैफोदबो फैनो हागौ बेनिखायनो मोनसे साननाय फैदों मोननै पार्टियाबो मोननै राजखान्थि हान्जायाबो जेन ज' जायो बेखौ बयबो लुगैयो जोंनि बर' फिसाफ्रा नाथाय बेनि सबसे गिदिर जेंनाया जाबाय गादिनि जेंना
जुदि मोननैबो हानजाया ज' जायोबा मेन गाहाय गादिखौ सोर मोनगोन बे बयनिख्रुइ साननो गोनांसिन बेवहाय माने सियारखौ लानानै मासिखौ लानानै दावहा जादों आरो सिं सिं इन्टारनेल वार जानो हागौ बै मासिनि थाखायनो मोनसे पार्टिया गुबुन मोनसे पार्टिजों अरजाबा आरो जुदि बेबायदि जायोबा बे मोनसे हिस्टरिक मोमेन्ट जागोन मानो होनोबा बुहुमाव दासिम बेबायदि जेबो गैफेरा माने मोनसे हारिनिनो मोननै पलिटिकल पार्टिया लोगो नांनानै मोनसे जानाय बे माने इम्पसिबल टाइपनि बुस्थु नाथाय बे जाबाय बुहुम बे जाबाय मिथिंगाया जुदि थिनोबा जे ओरैबायदि थिनदो जे जोंनि बर' हारिनि गेजेराव जुदि बेबायदि जायाबा जों जोबोद गिदिर खैफोदाव गोलैनो हागो जों जोबस्रांलांनो हागो जोंखौ गुबुना गादबनो हागो जोंनि माखासे डिमान्ड माखासे मोनथायफोरखौ जों बिखौनो हायाबो जानो हागो आरो बेनि थाखायनो मिथिंगाया आंनि बादिबा जोंखौ थिनदों माने जों खौसे जानांगो मानोना मोनसे बाथ्रा दङ जायखौ जों दा प्रेजेन्ट सिटुएसन नुबाय थादों बेनो अराय सैथो नङा बबेबा सैथोआनो अराय सैथो नङा बेखौ शास्त्रआवनो बुंनाय दं जे मोनसे सैथोआनो अरायबो सैथो जाबाय थाया बै सैथोआ समजों लोगोसे थासारिजों लोगोसे जायगाखौ लानानै समखौ लानानै बुब्लिखौ लानानै बोथोरखौ लानानै बा जिअग्राफिखौ लानानै बायदिसिना थासारिखौ लानानै बेयो चेन्ज जाबाय थायो सैथोनि जि डेफिनेसन बेबो डायनेमिक जाबायदि नंखायाबो डायनेमिक माब्लाबा नंखायाबो सैथो जाहैनो हागौ मोनसे समाव बे जाबाय मिथिंगानि नेम बे जाबाय जोंनि इउनिभार्सआ क्रिएट खालामनाय मोनसे नियम जाबायदि नोंथांमोना मिथिगो भगवान श्री कृष्णआ जेब्ला भीष्मक नोंथांमोना बयबो मिथिगो भीष्मक नङा भीष्मखौ जेब्ला अर्जुना फेजेननो हायाखैमोन नाथाय बयबो मिथिगौ अर्जुना बेखौ फेजेननो हाया नाथाय श्री कृष्ण मोनसे टेकनिक बानायबाय मा बे टेकनिकआ जाहैबाय मा जेब्ला हाथारला अर्जुना अब्ला बियो हाथियार दैखांनो थाखाय राजि जादोंमोन माने सिगिनो थाखाय राजि जादोंमोन आरो बे सिगिनाया रियेलमोन माबायदि दावहा जानायनि सिगां कुरुक्षेत्र दावहा जानायनि सिगांनो श्री कृष्ण भगवान श्री कृष्ण मा बुंदोंमोन जे हाथियार दैया बे दावहायाव जास्ट अर्जुननि सारथि जागोन नाथाय नुबाय अर्जुना बेखौ फेजेननो हायाखै कुरुक्षेत्र दावहायाव आरो इम्पसिबल बिनिखायनो जेब्ला अर्जुननि सायाव एटाकआ बारा जादोंमन भीष्मनि एटाकआ बै समाव बियो माने ओरैबायदि समाय लादोंमोन जे गाव जि प्रतिज्ञा लादोंमोन समायखिरा लादोंमन बेखौ सेफायनानै माने भीष्मखौ फोजोबस्रांगोन कारण बे जिहेतु इसोर गासैबो दावहायानो जा जिखुनु जाथायानो जा इसोरनि आन्दाराव इसोरनि गोसो बादि सोलियो आरो बै इसोरनि नेमखौ जाय सेफायनो नागिरो बेखौ फोजोबस्रांनाय इसोरनि खामानि मानोना भीष्मआ बुंदोंमोन बे दावहानिफ्राय गोजानाव था फावसायनांगो हार मानिनांगो सारेन्डार खालामनांगो नाथाय भीष्मआ मानियाखैमोन गावनि मोनसे दायित्व बै दायित्वनिफ्राय बिबो गोजान जानो हाया नालाय बिबो मानियाखैमोन नाथाय बिखौ फेजेननोबो रावबो हाया जिहेतु इस्सा मृत्यु गोसोबा थैनाय गोसोबा थैयालासिनो थानो हायो बै बोर दंमोन बिनियाव बेनिखायनो बिखौ बुथारनो हाया रावबो स' बेबायदि जायनि जाउनाव श्री कृष्णआ गावनि प्रतिज्ञाखौबो समायखिराखौबो सेफायनो थाखाय राजि जादोंमोन माने बिथाङा बुंदोंमोन मा जे समजों लोगोसे गावनि जि प्रतिज्ञा गावनि जि समायखिरा बेखौ सिफायियाबो पाप जानो हागौ बयबो इनाय जानो हागौ मिथिंगाया अरायबो सोलायसुला जाय समजों थासारिजों सोलायनो रोङा बियो बयनिख्रुइ गेदेरसिन सुथुर बेबायदि बिथाङा बुङो शास्त्रआव दं भागवत गीतायाव दं नोंथाङा फरायना नायबा मिथिगोन स' बिनिखायनो जोंनि हारियाबो बेबायदि मोनसे थासारि फैबाय नामा आं नोंथांमोना बांद्राय लेक्सार मारिदों दा सान नोंथांमोना जास्ट आं बुंदों आरो दिनै बांद्राय नङा होमबा जायखियानो जाया माने समजों लोगोसे जों जुदि चेन्ज जानो रोङाबा जों माखासे दाय दस गोरोन्थिखौ जुदि नुलायबाय थायोबा बेथ' जोंनि थाखाय जोबोर गिदिर खैफोद राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोना मोनसेल' कारनि थाखाय ज' जानो हाया बर' हारिनि बे जाहैबाय मा गादिखौ लानानै नङाबा सोरहा सोरजों मा सुथुर दं जेबो सुथुर गैया बयबो बिग्रायारि बयबो हारिनि थाखायनो दावहा नांनाय बयनिबो आदर्शआ मोनसेयानो बयनिबो टारगेटआ मोनसेयानो बरलेण्ड जानांगौ बर' हारिया गेरेमसा जानांगौ बेनोथ' गासैनिबो टारगेट ना नाथाय जेब्ला गादिखौ मोनदावबायना बिनि उनाव मा जायो नङा होमबा बुंनो गोनां जेबो गैया आरो माखासे सुबुं दङ जायफोरा माने पार्टिखौ लानानै गोबां बाथ्रा बुङो नाथाय बिथांमोनखौ आं बुंगोन नोंथांमोना बांद्राय डिमेरिट्स मेरिट्स सोरनिबा मेरिट्स डिमेरिट्सखौ दिहुनस्लायस्लाय माबोरै हायो बर' हारिखौ खौसे खालामनो हायो मोननै पार्टि थानाया जोंनि थाखाय जोबोर खहा गोनां आं बेखौनो बुंगोन बबेखानि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मोननैसो संगठनफोरा बेखौ नाजागासिनो थादों नाथाय ओरैबायदि सुबुंबो दङ जोंनि गेजेराव जाय खौसे जानो माब्लाबो होआ बे सोदोबा जोंनि थाखाय जोबोर इम्पर्टेन्ट दानि समाव अब्लासो जोङो गेरेमसा जानो हागोन गावस्रानानै थानानै पलिटिकेलि गावस्रानाय हारिया माब्लाबो गेरेमसा जानो हाया गेरेमसा सोदोबा जोंनि थाखाय मा जागोन मोनसे सिमां जाना थागोन बेनिखायनो जों एसेबां खम पपुलेसननि हारि जोंनि थाखाय इउनिटिया जोबोरैनो गोनां स' बेबायदि नाजादों बेबायदि आं निउसाव नुबाय थादों बेनिखायनो आं मोजांबो मोनदों बेबायदि जुदि मोगथां जानायबा बे बहुत नाथाय बै खौसे जानाया
खौसे जानाया जुदि माखासे सर्त गोनां जुदि जायोबा बेखौ खौसे होनना बुंनाय जाया खारन अब्लानाथ' कोअलिशनसो जागोन बा मा होनगोन बेखौ माने इलेक्शन गेलेनो थाखाय ज' जाथ'नायसो होनना बुंगोन बबेखानि बेबो जोंनि थाखाय मोजां जुदि मार्च जानानै मोनसे जानायाबा खोथा गैया नाथाय बेबायदि खौसे जानानै थायोबा माखासे बाबफोरखौ रानलायनानैबाबो जुदि बेबायदि खौसे जानो हायोबा बेबो जोंनि थाखाय जोबोद मोजां कमप्लिटलि जोङो इउनाइट जुदि जानो हायाबाबो जोङो कमसे कम पलिटिकली जुदि इउनाइट जायोबाबो जोंनि थाखाय बहुत स' बे मोनसे गुड निउज आरोबाव मोनसे गुड निउज आं नुबोदों बे गुड निउजआ जाहैबाय मा 19टा गामि अदालगुरिजों सरजाबदों नामा बेबायदि निउसाव नुदों स' नोंथांमोना स्क्रिनावबो नुदों जे मोन 19टा गामिखौ हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा कमिटमेन्ट होदोंमोन आरो जोंनि बिटिआर गोजोन गोरोबथाबादि बे मा सिमा बारायनायनि बाथ्रा दंमोन मोनसे समाव बै सिमा बारायनायखौ लानानै गोबां दान्थे गोबां मानसिया गोबां लेक्सार होदोंमोन नाथाय बेबायदिनो गिबियाव मोन 40टा गामि सोसनबाय बिनि उनाव आरोबाव 19टाखौ मा अफिसियेलि बेखौ एड खालामनाय जाबाय डेट मिन्स बे बाथ्राया सैथो बिटिआर गोजोन गोरोबथाबादि जि सिमा बारायनायमोन हानि जि सिमा बारायनायमोन बेयो थारैनो मोगथां जाबाय होननानै जों बुंनो हायो आरो बेबो जोंनि थाखाय गुड निउज स' जों खौसेथि थायोबा बेफोर लासै माने जालांबाय थागोन आरो सबसे गिदिर दा मोगथाङाव फैया जाबाय माखासे इन्स्टिटिउसननि खोथाखौथ' आं दोनथ'बाय नाथाय एनडिएफबि सबसे मोनसे गिदिर टेनसना जाबाय एनडिएफबि बै एनडिएफबिफोरा जेब्लासिम जेलनिफ्राय ओंखारबोआ अब्लासिम जोंनि हारिया मोजाङै इउनाइटबो जानाय नङा गावस्रायानो थागोन आरो बे पलिसिखौनो गुबुना अरायबो इउज खालामगोन स' जों मानो इउनाइट जानो हाया बै इउनाइट जानो हायैनि फेक्टरफोरा बेबायदिनो माखासे दङ मोनसेया जाबाय गादिखौ लानानै आरो मोनसेया जाबाय एनडिएफबिनि जेंना बै एनडिएफबि बिथांमोना जुदि उदां अख्राङाव फैजोबनो हायोबा फैहोनो हायोबा थारैनो जों खौसे जानायाव जोंहा जेबो जेंना जानाय नङा स' फ्रेन्ड्स नोंथांमोना थारैनो बुजिबाय आरोबाव मोननैसो बाथ्रा आं नोंथांमोननो बुंबावगोन बे मोननैसो बाथ्रायानो जाहैबाय आं जेब्लासिम ससियेल मिडियायाव भिडिअ खालामनो स्टार्ट खालामदों फेसबुकआवनो जा इउटिउबावनो जा सानैसो कमेन्ट्स लिरग्रा सुबुंफोर आं नुगासिनो थादों सानैसो गोबां रोखोमनि कमेन्ट्स लिरो आं जेबो बुङा नाथाय मोनसे टाइपनि कमेन्टखौ आङो दिनै बहुत बोसोर नुबाय कर'ना समनिफ्रायनो नुगासिनो थादों बे टाइपनि कमेन्ट्स लिरग्रा सानैसो मानसि दं जोंनि गेजेराव माने बिथांमोना ओरैबायदि होनो आं अनेस्टलि बुंगोन रावखौबो राया राग जोङा माने बिथांमोना ओरैबायदि बुङो जायगायाव थांनानै माने रिपर्टिं खालाम जाय जायगानि जाथाय बुंदों बै जायगायाव थांनानै बैनि इनफरमेसनखौ कालेक्ट खालामनानै हो रायजोफोरनो नाथाय आं मोनसे बाथ्रा बुंगोन बेसेबां टाइपनि ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार दं केटेगरिथ' बहुत दं केटेगरिया माखासे दंबाबो नाथाय आंनि नोजोराव मोनथामसोल' टाइपनि इउटिउब चेनेल दं मोनथामसोल' टाइपनि बुंनो थाङोबा दे बेवहाय जोङो साबजेक्टखौ लानानै कन्टेन्टखौ लानानै बेलेग बेलेग केटेगरि दङ इउटिउबाव आं बेखौ बुंनो थाखाय नाथाय मा होनो बेखौ क्लासिफिकेसन जुदि खालामबा मोनसेया जाबाय ब्लगिं मोनसेया जाबाय निउज पर्टेल आरो मोनसेया जाबाय स्टुडिअ'आव थानानै मा होनो बेखौ सेकेन्डारि टार्सियारि माखासे इनफरमेसनखौ कालेक्ट खालामनानै डाटा कालेक्ट खालामनानै बेखौ बुंनाय स्टुडिअ'आव थानानै जाबायदि आं मोनसे जायगायाव थानानै बुंबाय थायो स' बेबायदि मोनथाम टाइपनि ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार दं नङा होमबा जायफोरा ब्लगार बिसोर गुबुन गुबुन जायगायाव थांनानै भिडिअ खालामो नङा होमबा आरो जायफोरा निउज पर्टेल बिसोर गावसोरनि खौरांगिरिफोरखौ थिनहरनानै बेनि इनफरमेसन कालेक्ट खालामो बिसोर जाबाय निउज चेनेल आरो जायफोरा स्टुडिअ'आव थानानै इनफरमेसन होयो बिसोर टार्सियारि सेकेन्डारि आरो पर्टेल निउज बा निउज चेनेलफोरनिफ्राय खौरांखौ लायो बा बबेबा सेकेन्डारि जि बा प्राइमारि जि इनफरमेसन गुबुन गुबुन बिथिं जेरै इन्टारनेट गुगोल बेबायदि गुबुन गुबुन रोखोमै कालेक्सन खालामनानै मा खालामो इनफरमेसनखौ शेयार खालामो आरो बे बिभागनि आं सासे ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार बा इउटिउबार होननानै आं बुंगोन गावखौनो जियानो जाया मानो नाथाय खायसे बिथांमोना बुङो बै जायगायाव थांनाय इनफरमेसन लाय नाथाय बिथांखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन बिथांखौ माने बिथांमोनखौ आरो जे दानि जुगाव गासैबो मानसिया बै जायगायाव थांनानै इनफरमेसन लानायनि जेबो गोनांथि गैया एक नाम्बार पइन्ट आङो इउक्रेन रासिया दावहानि आपडेट होनाय समावबो गोबां बेबायदि कमेन्ट्स लिरदों इउक्रेनाव थांनानै निउज रिपर्टिं खालाम नङा होमबा नाथाय खमसे खम बुंनायनि सिगां साननाया मोजां माखासे ओरैबायदि नोंथांमोना पर्टेल नुगोन इनफ्लुएन्सार नुगोन प्राय माने 99% नुगोन रावबो बै पार्मानेन्ट जायगायाव थांनानै मेन जायगायाव थांनानै रिपर्टिं खालामफेराखै न' आरो जेसेबां गेदेर ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार दङ इउटिउबार्स दङ फेसबुकआव कन्टेन्ट क्रिएटर दङ गासैबो मोनसे जायगायाव थानानैनो माने बांसिन कन्टेन्ट क्रिएट खालामो
आरो इमान गेदेर गेदेर इउटिउबार आरो बिसोरनि भिडिअखौथ' नोंथांमोना नायगासिनो थादों नोंथांमोना जायफोर गेदेर गेदेर इनफ्लुएन्सार नुदो इउटिउबार नुदो बिसोर माब्लाबाबो खायसे जायगाखौ लाइभआव नुफेराखैनोखा सबसे नामजादा नोंथांमोना बयबो मिथिगौ खान सार नङा होमबा खान सार जोबोर सासे टेलेन्टेड टिचार बिथाङा नामदांखा बिथाङा वर्ल्ड फेमास होननानै बुंनांगोन ससियेल मिडियायाव नाथाय बिथाङा गावनि जि जायगायाव कन्टेन्ट क्रिएट खालामो बिनि बादै गुबुन जायगायाव थांफेरानोखा सब टेक्स्ट बुकनिफ्राय कालेक्ट खालामो इन्टारनेटनिफ्राय कालेक्ट खालामो बा बेबायदि माखासे नलेजनि जेनेरेल नलेजनि बिजाबफोरनिफ्राय कालेक्ट खालामो स' बेबायदि निउसनिफ्राय कालेक्ट खालामो गुबुन गुबुन रोखोमनि बिथाङा कालेक्सन खालामो मासे एप्लिकेसननि थ्रुयै कालेक्सन खालामो अब्ला बिथांखौ नोंथाङा मा बुंगोन बिथाङाथ' पाकिस्ताननि बाथ्रा बुङो बिथाङा सारा पृथिबीनि गुबुन गुबुन जायगानि बाथ्रा बुङो नोंथांमोना आन एकाडेमिनि बाथ्रा खोनादों आन एकाडेमियाव जायफोर टिचारफोर दङ बिसोरबोथ' बेबायदि इनफरमेसन होयो नाथाय बिसोर माब्लाबाखि बै जायगायाव थांदो जानो थाङाखै स' गोनांथि गैया नोंथाङा थारैनो बुजिबाय जानांगौ एसेबां इम्पर्टेन्ट नङा बिदि कमेन्ट्स लिरनायनि सिगां गावखौबो सान आंथ' ओरै सानो जाय मानसिया बेबायदि कमेन्ट्स लिरो जानो हागौ बियो बिजाबखौनो फराया जानो हागौ बियो गुगोलाव निउसखौनो फराया जानो हागौ बियो माने बिजाबखौनो फराया बियो टेक्स्ट बुकजों निउस चेनेलजों निउस पर्टेलजों बा बेबायदि जोबोद डिप लेभेलालागि स्टाडि खालामनाय अयभास गैया बेबायदि मानसियासो बिदि बुङो स' बिथाङा थारैनो बुजिबाय जानांगौ आरो जोंनि बर'नि माखासे इउटिउबारानो बुं फेसबुक क्रिएटरखौनो बुं सोर साबोसेया बबे जायगायाव थांनानै माब्ला बेबायदि भिडिअ खालामफेरो आंनो लिस्ट होबानो जाबाय नोंथांमोना स' जियानो जाया मानो नोंथांमोना बुजिबाय जायफोर बिथांमोना बेबायदि लिरो बुंनो लुबैनाया बेनो आंहा बुंनायनि मोन्थाय दं होननानै आं सानो मानोना कमेन्ट्सखौ लिरबानो जाया कमेन्ट्सखौ आंबो लिरनो हायो बहुत कमेन्ट्स लिरनाया मा गिदिर बाथ्रा आरो नोंथांमोनखौ आं बुंगोन आं जायफोर कन्टेन्टनि सायाव भिडिअ लाबोयो बै कन्टेन्टआ एसेबांबो इजि नङा बुंनाया एसेबांबो माने इजि नङा बेसेबां कनफार्मेसन खालामनांगौ बेसेबांथा मा नायनांगौ बेखौथ' नोंथांमोननो बुंनो गोनांथि गैया नाथाय बबेबा मोनसे जायगायाव माबा मोनसे जाथाय जादों बेखौ लानानै गावनि अन्तरनि बाथ्राखौ बुंनाया बहुत इजि दा दिनै आं जाय कन्टेन्टखौ लानानै बाथ्रा बुंदों बेवहाय ना लिरनायनि गोनांथि दं मानि गोनांथि दं बुंबाय थाबानो जाबाय लेक्सार होबाय थाबानो जाबाय बिदि लेक्सार होनाया इमान हार्ड खामानि नङा बिदि लेक्सारखौथ' सबबो हागोन नोंथाङाबो हागोन आंबो हागोन सोरबाबो हागोन गथ' फिसाबो हागोन नाथाय जायफोर रियेल कन्टेन्ट जायफोर बाथ्राया गावनि अन्तरनिफ्राय क्रिएट जानाय नङा जायफोरखौ सोरबा रिसार्च खालामनाय सोरबा डिसकभार खालामनाय सोरबा बबेबा जायगायाव रियेलाव जानाय बै जाथायखौ लाइन बाय लाइन बुंनाया बिनि सायाव रिसार्च खालामना बुंनाया बहुत साननो गोनां बेनिखायनो माखासे बाथ्राखौ जोङो बुंनाय थाङा जों बायदि क्रिएटरा मा खालामो बिनि खायसे बाथ्राखौ बुंगोन खायसे बाथ्राखौ बुङा दा जेरै मणिपुरनि जाथायनि सायाव नोंथांमोन आं भिडिअ लाबोदों बेवहाय गोबां जाथायखौ आं मिथिबावगौ नाथाय गासैखौबो बुंनाया आंनि थाखाय मोजां नङा आंनि हादरनि थाखायनो खहा गोनां जानो हागौ बेयो इउक्रेन रासियान दावहायाव आं जेखोनो मेखोनो बुंनानै होजाया बबेबा हाथियारनि भिडिअ लाबोनायाव गासैबो बाथ्राखौ बुंनानै होजाया बेवहाय बेबादि खालामनाया मा जोंनि हादरनि थाखाय खहा गोनांबो जानो हागौ स' थारैनो बुजिबाय जानांगौ बिथाङा जाय बिथाङा कमेन्ट्स लिरदो नाथाय बिथाङा कमेन्ट्सखौ लिरबाय था गावनि गोसोबादि बिन्दास लिर बिथाङा लिरनायनि मोन्थाय दङ जेबो नङा आं जेबो साना जास्ट आं लाइक मारिबाय थागोन थेंक इउ